norok nukna chini logya chini okar bukhuruk tongo tini salo 1973 telemura subdivision ni gairing kham jadi am mistake khaya ke je or jagao tini hai salo chini thui thanai takuk bir bikram jamatia bo hani bagai chini borok ni odika ni bagai lorai khai thui thangka je o salo romoino जों TTADC राव चिनी बोबाग्रानी लीडरशिप बाय जे चिनी दफानी बाय जरा फाइट खाय थांजाक जों अबरनो पगला खिनै चिनी जातिनि बागै जे कक सानाय लराय खिनै अमहायरनो जों पगला खिनै जों बरनो बरम रे बिनि थैमानि सालो जों मोयतनारगै जों बनो मोयतनारगै खमरक जों रिलायो गै अमहायकेनो फाइनाय सालोबो जे चिनी थैथानाय बीर बिक्रम जमाटिया बनो जों मोयतो नारकनाय आर अमाहायके जे चिनी जातिनि बागै फाइट खैनाय अमाहायरनो जों गावमा सोलोंथाय दंगो सेल्फिश दंगोय सेल्फलेस दंगोय जों काइन हा दंगोय माहायके जों हामजालाय जों कथालायै जुमालायनाय चिनी लाइफ माने जों डेली न फाइट खैतै तबक चिनरो गावमा बरक दंगो चाकरी खैनाय साख्रि खायनायावबो अफिसाव फायो डिउटि खायाव कैसा बनि डेली लाइफ नि बागै फाइट खेमनि अमाहाय परितंनाय रक बा चिनि तांगै जाने हु खायनाय खेतो खायनाय आमरबो डेली लाइफ नि बागै स्ट्रागल खेमनि जों लाइफ माने स्ट्रागल मा खायो आर जों सोलोंथाय अकरनो जों बाहायके समान दिथाय चिन अधिकारनि बागै जे कक सानाय जों बरनो बाहायके एनकारेज खायनाय जों कैसा जों बाहायके रमैति सालायनाय जों अबरनो मावान सगायनाय जतनो हामबाय।